हाय लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि गुबुन मोनसे भिडिअ फरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर दिनै दिल्लीयाव बैसागु फांसन दङ आरोबाव मोनसेबाव दिल्ली एनसिएल बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव जागोन आरोना बे बैसागु फांसना बैसागुआथ' जोबनो थाङा लोगोफोर मास मोनसेयानो सोलियो स' दिनैबो रंजानोसै मोसानोसै दिनै सिंगार दङ फुंजा फैदों ओमफ्राय सफैबाय जोङो प्रग्राम जायगायाव गारि थांलाय फैलाय खालामगासिनो ओमफ्राय मालबिया नगर पुलिस कमप्लेक्सआव जागोन आरोना लोगोफोर स' प्रग्रामखौ इन्जय खालामनोसै नोंथांमोननोबो आं दिन्थिगोन गासिबो सफैजोब्बायानो फ्राय दा आङो भितराव हाबलांनोसै नोंथांमोननो दिन्थिगोन लोगोफोर रेडि जागासिनो स्टेजनि प्रग्राम साजायगासिनो स्टेजखौ साजायगासिनो भिडिअ फायग्राया आंनिया मानसिफोर गैथ'वा दा जों गोजा जोंनिया मोसानो थाखाय रेडि ना रेडि एकदम मोसानो गोसो बैसागुनि देलायगासिनो गासिबो गोमो गोजा एकदम ड्रेसिं रुम हिन्जावफोरनि ओइ गथ'फ्रा मोसानो रेडि खानाय खाथबदों खानाय आर'नाइ गानो फट' सेसन सोलिगासिनो गाहायाव जोंनियाबो नै थांनायनि जों देलायखांबाय गासिबो बैसागुनि हारमन दामबाय जोंनिया जानायाव बेस्थ' मानसिफोरा मा जानाय पकरा पकरा जाग्रोना लाग्रोनोसै जों रावबो फैयाव दायो मोनजाया नङाबा मा मोनसेल' मोनसेल' बैसागुनि दे बैसागुआव बेदर जायो मोनसे फैबाय ओमफ्राय मानसिफ्रा जों जाग्रोनोसै आरो दे खामानि मावनायफोरा एसे पकरानि लाइन आलासि बरायनो थांनो नागिरदों लामायाव जै बर' हारिनि हाय आलासि बरायनोसै होनलाय हाय मोसागोन मोसा बरायनो नांगोन ना बैसागु बरायलांनोसै जों दा बैसागु मोसानायखौ जोङो एकदम बुरि जासे सिं देमलायनायालागि मोसानोसै होनलाय डॉक्टर सूरज नगर सर लॉन्ग लिव डॉक्टर सूरज नगर सर लॉन्ग लिव ready मोसानो Thank you so much, Manila. मोसानोसै जोङो मोसाजोब्बाय मानसिफ्रा गिजोब्बाय नामा गियाखै रावबो मोसागोन मोजाङैनो मोजां माखौ मोसानो मेथाइ खननो नागिरदों जानाया जोंनिया नै स्टेजाव ड्रेस गानस्लायजोब्बाय नीला जाजोब्बाय गासिबो पिंक नीला Uniform.
मोसानाय दंबावो जोंनिया मोनसेबाव नै गामसा गानदों लोगोफोर माबायदि नुदों खोन्थाहरबानो जाबाय बुरानि पार्टि होनलाय आं थांला जाबाय नांला थांला फट' सेसन जोंहाबो From today onwards, Delhi NCR Bodo Sahitya Sabha is a part of Bodo Sahitya Sabha. I congratulate Delhi NCR Bodo Sahitya Sabha. मोसाखांबाय एबार बुजिबाय बर'नि खोथा जोंनि बेस्ट खोथाया जाबाय बेनो गासै जों नर्थ इस्ट स्टेटनि आसाम नागालेण्ड मणिपुर मिज'राम सिक्किम एबार खाना जानो लोगोसे त्रिपुरा गासै माबायदि बिदेशमोन मानसि दं बेहाय मोनसे Ladies and gentlemen, all the members are exactly at your home. Please do not think about having your dinner. Dinner are already ready, so please have it. And do enjoy the dance as well. Thank you. मोनसे दंबाय सल' मोनसेयाथ' माबायदि जागोन मिथिला जेननाय गैया मोसानायाव रावबो जेननाय गैया हिन्जावफोरा ब्लु पिंक एकदम मागिखांबायबो नालाय ओंखाम जागासिनो खायसेया जोंना स्टेजावनो दङ दावा गाबफैलायबाय बैसागु बोथोरा सौफैलायबाय ग्रोम ग्राम ग्राम अखा खोरोमलायबाय बारदै सिख्लायाबो मोसालायबाय खाम जथा सेरजा सिफुंनि देंखोजों आजेनि गोसोआव मोसानो गोसो जाबाय खाम जथा सेरजा सिफुंनि देंखोजों आजेनि गोसोआव रंजानो गोसो जाबाय दावा गाबफैलायबाय बैसागु बोथोरा सौफैलायबाय ग्रोम ग्राम अखा खोरोमलायबाय बारदै सिख्लायाबो मोसालायबाय बैसागु बोथोरखौ बरायनो फै बयबो फै रंजानाय बोथोरनि रंजानो फै निया समानिया बैसागु बोथोरा नेबाय थाया निया समानिया रंजानाय लोगोफोर प्रग्राम जोबनानै जोङो उल्था फैफिनबाय बड'लेण्ड भवनाव आलासिखौ दोनबोदोंमोन सिंगारखौ ओमफ्राय दा थांगासिनो न'आव 1 घन्टा नाङो आरो गेजेर नांबाय सहैसिगोन लोगोफोर
हरबो जाबाय 12टा जानोसै स' बिदिब्ला गारि सानिफ्रायनो भिडिअखौ फोजोबनोसै गुड नाइट लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनबावनोसै नोंथांमोनखौ